खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन हाग्रायावसो दंफैयो दे नै एकदम हाग्रासो दिनैहाय जेबो खामानि मावाखै न'आव मा खालामगोन मा मागोन एकदम बरिं मोनदों ओंखायनो फिसानो आमथिखायावबो खामानि दङ फैखादों ओमफ्राय फैनायलाय एसे बागानावबो हाबलांखानोसै बिदि साननानै हाबफैदों थ' बहायनि एसे मोनसे खोथाखौ गोसोखांदों आं दिनै क'क्राझार जिल्ला पर्बत जरायावहाय मंला जरा एरियायाव जोंनि NDFB नि 22 बेट्सनि सोद्रोमा मुंख्लं जादों बे 22 बेट्सनि बै व्यक्तिखौबो बेबो जेब्ला आं बांलादेशआव केम्प कमान्डार जादोंमोन अब्लानि समाव बिबो आंनिनो आन्दारावनो थानानै फैखानाय बि गनायथि होननानै बुङो बै व्यक्तिखौ जेब्ला ट्रेनिं बायखाङो गोलाव सम बे केम्पआवनो थादों केम्पआव एसे उसुबिदा जानायलाय बिथांमोनखौ जायगा नायै केम्पनिफ्राय केम्पआव एसे खम मानसिजों सोलिनो हानायनि थाखाय एसे केम्पखौ एसे खालि खालामनानै बिथांखौ ट्रान्सफार खालामलायनाय जादोंमोन मानसिफोरखौ हरलायनाय जायो नालाय केम्पआवथ' मोनसे बे मानसि थानायनिबो मोनसे माबा थायो बाजेट थायो केम्पआव मोनसे केम्पआव एथ'जन थागोन एथ'खिनि जानायनि एथ'खिनि थानायनि बेफोरबायदि थ' जियानो जादोला दिनै बिथाङा ट्रान्सफार जाबोबाय फैबाय बिनि मुंख्लं जानाय जारिमिनखौ आं कल रेकर्ड खालामनानै बिथांखौ माब्लाबा नोंथांमोननि गेजेराव आङो फोरमायगोन बे सानसे साननैनि गेजेरावनो हायोब्ला गाबोनफोरनो दा मोनायाव मोजां सावरायनायनानै कल रेकर्ड खालामना लानानै बिनि खोथाया माबोरै रुंसारि जाया ना जोंनि बे बर'लेण्डआवबो बै व्यक्तिजों थाफानो मोनदोंमोन माबायदि जाथाय जाया बिनि सोमोन्दै आं सोंनानैबो लागोन थ' रुंसारि जाबाय बिथांमोना बा मुंख्लं जालांबाय एज ए बर' जाथिनि थाखाय बर' हारिनि थाखाय बिथांमोननि मुंख्लं जानाय अनलि NDFBनिल' नङा गोबां BLTफोर गोबां आबसुफोर जेब्ला आबसु आन्दलन जादों अब्लानि समाव गोबां मुंख्लं जालांदों हारिनि नामाव BLT आन्दलन जादों बावहायबो गोबां मुंख्लं जालांदों बिनि उनाव NDFBनि आन्दलन गोख्रोङै जरदारै सोलिदोंमोन अब्लानि समाव गोबांनो मुंख्लं जादों गेजेराव गावजों गावबो गोबां सोलिदों आबसुनि समावबो आबसु आन्दलनावबो गावजों गाव BLT आन्दलनावबो गावजों गाव NDFB आन्दलन जेला सोमावसारफुदों बे समावबो गावजों गाव बर'नि जारिमिना जेब्लायबो गावजों गाव जुदि मोनसे नङा मोनसे थायाब्ला जाया बियो आबुं महर जाफुंनो नागिरा बियो मोनसे जोंनि बेमारखा आरो रेगा थालांदों होननांगोन दैमा थैदों रेगा थालांदों मोनसे राव दङ ना बेफोरबायदि आरोखि थ' जेरैबायदि आबसुजों PTCजों दावहा जालायबाय बै समाव गोबां मुंख्लं जालांदों थिग बेफोरबायदिनो जोंनि NDFBनि नैबे जाय गनायथि गनायथि बिथाङा मुंख्लं जालांनाय आं बै दावहाफोरखौ लाबोनो नागिरला दिनै मुंख्लं जालांबाय दिनै मोजां जालांबाय होननांगोन दा नंगौना नङा बिमा बिफानि गोसोआव बिराद आघात होलांनायफोरबायदि जादों नाथाय मा दिनै गनायथिखौ बुंखांनाय लगे लगेनो दिनै बिनि न'खराव मार्टियास्टमबो दिनै 5 लाखखौबो मोनबाय अनसुंथाइखौ 5 लाखखौ अनसुंथाइ मोननाय लगे लगे दिनै बिनि न'खरनि बिमा बिफा मोनसे बिनि मुङावहाय श्राद्धबो खुंनाय जाबाय दिनैहाय लोगोसे खुंखांनायनि उनाव मार्टियास्टमबो दिनैहाय बानायनायाबो कमप्लिट बेसिम थिगैनो दङ जे आं दिनै नैबे मोनसे खोथाखौसो दिनै गोसोखांनो लुबैदों जे दिनै दफा माखासे
माल्टिस्टम लुनायनि खोथाफोरखौबो हा एलटमेन्टबो मोनबाय होननानै जों खोनानोबो मोनदों। नाथायबा दिनै बे माल्टिस्टमखौ माब्ला लुफुंगोन? देग्लाय 2025आव बबे जायगायावहाय NDFBनि सोद्रोमाफ्रा माल्टिएस डेखौ जिहेतु जों 14 सेप्तेम्बरखौ मुंख्लं सान हिसाबै जागायजेननायनिफ्रायनो फालिगासिनोबो दङ। होनबा दिनै जोंनि NDFB सुबुंफ्रा जोंनि NDFBनि डिपुटि चिफ दं, EMफोर दं, MCLAफोरबो दं, MLAफोरबो दं। नाथाय बै व्यक्तिफ्रा मानो एसेबो गोसोखाङा? जों बबे जायगायाव थांना बिबार मोनसे बावहैगोन सानदोंदां जाय मुंख्लं जादों न'खरफोर बै व्यक्तिफोरनि न'खरावनो थांनानै खुंहैगोन। नाथाय बे नङा आंनि साननाय। नाथाय बे नङा। दिनै BTC गभर्नमेन्टआ बा BTR गभर्नमेन्टआ जुदि हा एलटमेन्ट होबायबा बा बेफोरबायदि माल्टिस्टम लुनायनि थाखाय मोनसे हा एलटमेन्ट मोनबायबा दिनै जोंहा माल्टिस्टमनि गायफुंनाय बा लुफुंनाय बा स्टार्ट खालामजेननाय बेफोरथ' जागायजेननांगौ। नाथाय बेफोर दिनैसिमबो जाफुङाखै। मानो? जोंनावथ' गैद्रायै नङा दङ। NDFB आफादनि डिपुटि चिफ दं, MCLAफोर दं, EMफोर दं, नङा होमबा? MLAफोरबो दं। दिनै बै सुबुंफोरा बैफोरखौ दानो बावनो हमबाय नामा? दिनै बेफोरबायदि सानसे साननै जोंनि दिनै 5 बोसोरनि थाखाय जों EM जादों बा सोरबा MLA जादों। नाथाय बेफोरखौ मानो रायखांनो गोसो गैया? डिपुटि चिफ दं। बेफोरखौ दिनै जोंनि डिपुटि चिफफोरा मानो गोसोखाङा? मानो बानाया? मा जादों? प्रब्लेमा जोंनि NDFBफोरनावनो रासिन दं। बावहाय सोरबा माबा माबि NDFBनि माबा माबि XYZ बुंलायबाय थानानै जेबो लाब गैया। एकदा जुदि जों NDFB आफादजोंनो जुदि जाथारदोंमोनबा, नंगौना नङा? NDFBजोंनो जुदि जादोंमोनबा मानो दिनै NDFBनि डिपुटि चिफ, MCLA, EMफोर दिनै बिथांमोना मानो बानाया? मा गोसोखाङा? ना दिनै BTRनि CMखौ थोर थोर गिना थायो नामा? दिनै जोंनि प्रब्लेम बेफोरो NDFBफोरनि प्रब्लेम, NDFB फेमिलिनि प्रब्लेम बेफोरो दिनै जाय माल्टिएस फेमिलि न'खरनि प्रब्लेम बेफोरो दिनै मुंख्लं जानायफोरनि प्रब्लेम बेफोरो दिनै बै व्यक्तिफोरनि बिखायाव गानानै दिनैसिमबो डिपुटि चिफ, MCLA, EM, MLA बेफोरबायदि जानानै दं। दिनै बै व्यक्तिफ्रा बिसोरखौ गोसोखाङाना? दिनै बै व्यक्तिफ्रा दिनै बिसोर मुंख्लं जायामोनबा, दिनै गावनि बिमा बिफाखौ नागारलाङामोनबा दिनै बिसोर नैबे BTRआबो जायामोन। दिनै बै न'खरनि बिमा बिफाफ्राबो माब्लाबा गोसोखांनानै जुदि एज ए माल्टिस्टम गिदिर गुवारै मोनफा मोनफानि जुदि थायोब्ला थांनानै बै न'खरनि बिमा बिफाफ्रा बा बिदा फंबायफ्रा थांनानै बिबार बारसेब्लाबो बावहैनो हायो। बा जोंबो थांनानै माब्लाबा बिबार बारसे हैनो हायो। दिनै बेखौबो दिनैहाय जोंनि BTR गभर्नमेन्टआ खालामनो गोसोआनो गैया नामा? ना मावफुंनो गोसोआनो गैया नामा? आरो BTR गभर्नमेन्टनि चिफ दिनै बिथाङाबो बेफोरखौ गोसोखाङा नामा? दुखुनांथावना, लाजिथाव। जों माब्लाबा बेफोरखौ गोसोखाङोब्ला बिखा खामो बा दुखुबो नाङो। जोंनाव MCLAआनो गैया, ना EMआनो गैया, ना डिपुटि चिफआनो गैया, ना बिथांमोना CMखौ गिनानै दोरलो गिनानैसो थायो, ना बुंखांनो गोसोखौनो गैया, ना बिथांमोननो मोनसे रायखांनानै दे बे जिनिसखौ मावफुंथारनोसै, कमप्लिट खालामनानै होनोसै, ना बेफोरबायदि मावफुंनो गोसोआनो गैया नामा? 5 लाख होबाय, दिनै न'आव गावबा गाव 5 लाखजों जाय माल्टिएस फेमिलिफोर बिथांमोना बे 5 लाखजोंनो माल्टिएस्टम लुनांगौ ना बेफोरबायदिसो सानदों नामा? बिदि जुदि सानदोंबा BTRनि CM आरो डिपुटि CM नोंथांमोननि सायाव मोजाङै राव बुंनाय जानाय नङा आरो बाथ्राफ्रा मोजां राव ओंखारनाय नङा। आं जेसेबां बाथ्रा बुंदों बिनि रासिन गाज्रिसिनसो ओंखारसिगोन। दाथ' फैयै 5 बोसोरनि गेजेरावबो जुदि बेफोरखौ मावफुंनो बा मावाबा बेफोरबो जोंनि प्रब्लेमब्रा।
बेफोरबो जोंनि मोनफा मोनफा प्रब्लेम। जों दिनैहाय न'आव आरामाव थामालाय मा जानो, जों मार्टिस जाय मुंख्लं जादों जों बिसोरखौ दिनैसिमबो गोसोखाङो। मेगन सिगाङावनो गांलाब गोग्लैलायनाय दङ। बै बेक्तिफोरखौ दासिमबो गोसोखाङो। बै सुबुंफोरजों बैफोरजों गावथारजानाय होनबा दिनै डिपुटि CMआ बेफोरखौ जुदि बानायनो गोसो गैयाब्ला माबेखौ मावगोन? बबेबा मोनसे खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो बेखौ दायथ' लानानै मावनाया मोजां। आरो जोंनि गेजेराव NDFBनि गेजेराव मोननै दङ, इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB आरो एक्स NDFB वेलफेयार एस'सिएशन दङ। एक्स NDFB वेलफेयार एस'सिएशननि दैदेनगिरिफ्रानोथ' दिनैहाय मा होनना बुङो UPPLआव दङ। UPPLनि बा बेजों टाइपआनो मोजां क्ल'ज सोमोन्दो दं जोंनि मोनथिनायावथ'। दिनै बिथांमोननि बाथ्रा बुंनायखौबो खोनासङाब्ला मा होननानै बुंगोन। थ' गोलाव बाथ्रा बुंबाय, गोलाव खोथा बुंबाय, बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंबावनांगौ दङमोन आरो लोगोसे बाथ्रा बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंब्ला गासैनावबो क्षमा बा निमाहा बिनानै आं बावहायनो दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारिनि।